जों दिनै एसडिपिएस थांनायनिखाय कायसाना रिजेन ब्लक साइमा जे होम मिनिस्ट्री हयते कायसा नोटिफिकेशन कारि जे दिनै इन्डिया हयते बांलादेश म्यानमार नि जे इलिगेल माइग्रेंट फाइनाल रंनो बंनो 1 month नि बिसिंगो रुतुबै कारि बंनो तिसा पुशबेक खानि जों आबनो दिनै कायसा सिनि खय डिस्ट्रिक्ट नि वाइटिएफ नि गय जों कायसा मेमोरेंडम सबमिट खालायफैगा सिनि खयनि एसडिपिएस थानि फायाखै खूब काहामनो रेस्पन्स माखा बसाइ दङ आं बसाइ दङ नरक तो ट्राई खायदि गाय बो फाइ फीडबैक काहामनो माखा बेलाय नो एक्साइटेड बो आबनो तुइ जों फाइमानि मेन रिजन नंखाय दिनै सिनि खयबो सिनि बांलादेश बॉर्डर बाय शेयर खायो लाइक दम यांगो आश्रामबारी बनबाजार यांगो गोमसिंग यांगो रमदि यांगो रामचंद्र घाट नंखाय यांगो बेलसरा यांगो बगाबिलो आमरो गोबांमा सिनि बांलादेश बे बॉर्डर शेयर खायो सो ओंखाय सिनि खयबो आमो हाय चान्सेस बिसिबां मुइ दङ सो आबन बागैनो दिनै मो जे मेटानो काहामखाय नायनानै बागै जों बायथां वाइटिएफ नि दिनै खय डिस्ट्रिक्ट वाइटिएफ नि कमिटि नि जों फाइ डेपुटी सेक्रेटारिया दिनै आन लगि दङ सिनि रामचंद्र घाट नि ब्लक प्रेसिडेंट सिनि मोजां रिटन देबरमा आश्रामबारिनि ब्लक कमिटि प्रेसिडेंट मोजां सापिल देबरमा बै दङ सिनि गोबां मालिदा जनन्जय अभिजित आइके सिनि दिकर समीर दङ गोबां जतन सिनि लिडार सब बेनो काहामनो एक्साइटेड मा जों बेन थानि रेस्पन्स माखा आबन बागै बेलाय हामबाय